आयै आयै मा खालामनाय जाखो बिलाय बिहामजोनि आखलालाय मा खालामनाय जाखोसो होनदों मा खालामनाय जाखोसो होनदों नोंनि नोंसालाय आंखौ थगायना लाबोनानै आहा बेनोसोलायनो आंखौ आलु गोजोनै जाहोगोन दामिकनि गारि दं होननानै आंखौ लाबोनानै दा साइकेल गंसेयानो गैजा रोङा माथो दा माबा थोरसि लथा सुग्रा रुवाथि बायदिसो मोनना लायो आं बाराबा बिखुनजोआबो खाथेर बाथेर गैयाहाय आंजों थां हरग्रा जागोन आं नोमफा खिथानाय थोरसि लथा सुनो दोनफैदों होनना नोंखौलाय सोर फैनो होनायसै जालाहाय बे बुरिजों माखौ अजा बुरि बायदि पेक पेक बखबाय थादों बियो होथारनोसै आं बिखौ बहानि मेजेम जाथारदोंहाय मानि मा जाथारदोंहाय आंजों बेखौ होथारनि आं बिखुनजोआबो जेननायाव गैयाहाय मा जादोंलै सालाय बुरिबाबो माथो गोरायैनो दं बिलाय जानाय नङा गोथाव एसे गोथाव नायखोमाहैनांगोन बिराद बोलो साला जाथारदों सामफ्रामबो अमा बेदर बिराद बोरमा बोलो बेदर जाथारदों मोनजायो नालाय बोलोआनो बांद्रायलायबाय मोनजानायखाय गोथाव गोथाव फाग्लिनावलाय मासे बोलो दं मा जायो बिलाय आइयाव माथो नांलायगासिनो दंसैलै मा एसे गुद्दा गुद्दि नारलायदोंलै होद जानो नंलालै थांनांसिगोन बोरैहाय बोरो होथारनि आं बेखौ मा एसे गरमब्रा मोनजायो नालाय बोलोआनो जाखोलै? बांद्रायलायबाय मानि मा जाथारदोंहाय आंजों मा जालायखोब्रा बिसोरलाय हामालै बुरि हामालै बुरि माबायदि बिरानोसैलाय मानसिफोरखालाय हामालै बिहामजो हामा ए माथो नोंसो ए माथो आफासो साला सोबाखांनानै दासो आफासोनो साला साजोब्बाय बे बुलाय फुनाय समावलाय नोंखौलाय सोर फैनो होननाय गोजानाव थाना नायबानो जायो औ आफा थानायखायसो गबाय दा नोङाबा नोंखौ साउथ फिल्मनि बायदि जोख्र'जोबगौमोन आङो हामालै आइ हामा मा सैमा अरलायनाय बायदि अरलायलायबाय थायो नोंसोरलाय बिदिबा संसारा बोरै जानांगौ जाखो हे बोराया जोंखौ सैमाजोंसो रुजुबावबायहाय नुबाय नोंहामजोनि आखलखौ आजिखालिनि बिहामजोफोर बिहावखौनो सनमान दोनबावला बै सुवाद मैथायानोथ' आंनि जोलैनि नंगौना नङाब्रा सन्देहसो जालायलांबाय आङो नोंनो फिसाला सासेल' होनना उदां जाहोग्राया दा मोनबायना ए दानाबा आंहासो दाय जालायबाय गावसा अरलायबाय थागोन उनाव आंहासो दाय जाहैगोन बोथोरालाय माइसि गरमब्रा आनैसोआलाय माइसि देरथारखोलै ए आसोल माखायालाय नांलायदोंना खुदुमलायदोंब्रा इसे सन्देरहैनो र' नोंनिनो लादों एकदमबारे नोंनिनो ए फिसालाखौ आं जोनोम होदोंखाय आंनि लानो नोंनिनो लादों आफा महाभारतआ जोब्बाय नामा नोमफा नों अ नोंनि नोमफायाथ' आंनो बे सुवादानोथ' आंसो लाखोना बेनिसो लाखोब्रा सोरनि लानो नोंनिनो लादों सन्देहसो जालायलांबाय आं मा आफा माबाफोर दावत दं नामा थोद साला सुवाद आंनि लामाथाराखैलै बियो बुंना लाखा आफा बुंना लाखा बारा टेनसन गैया मिथिबायना Hey, bro. Come. Hot. Kerबाय बाहा थांनायमोनब्रा है मैथा मोनासो थांदोंमोन आं नोंहालाय बेहाय माथो बानायबाय दं हाट नै बे आदा गरम फिरफिलियाव जनानै दं आं गोदान ना बेसादा नै नोंहा मैथा मोनहानाव लांदां गान नायनो थाङाखै मैथा मोननाव लांदां गान ओइ मा लांदां गानब्रा बिराद मोजां दानि बावैसो नायना फैबाय आं दानि जुगाव गि लांदां गान नायबावो नालै मेल्ला थुरिं खोन्थासै दाना दानि जुगाव गि लांदां गान नायबावो नामाब्रा नै दा थाङोब्ला आरामसे सियाराव जिरायना नायहैदो नोङो दे होमबालाय आंबो एसे नायनायनि माबायदि लांदां गान बियो थाब थां थांफैबाय थाब थां दा नुहैनाय नङा थाथ'लायदो थांनोसै आंबो सौवादालाय मा लांदां गाननि खोथा बुंलांग्राब्रा ओइ जिखुनु जाया नायग्रोनोसैलां नाय न'खौथ' मोनबायलै दा लांदां गानासो दंना गैलाबा दा जिखुनु जाया नायनोसैल' आं बाजै ओइ बाजै न'आवलाय दंना गैयाब्रा नै माथो थांफैसोलाय मा मोननो फैलायखै बेलाय बेयावलाय आदै माथो नोंस्रा लांदां गान गादोंनो बेखौनो एसे नायनो होनना फैदोंमोन आं ए आदै नङालायनो जोब्बाय आदै दहायनो जोबदों एसेथ' फैबानो जायो ए बिदिबाथ' आं नुनाय नंलालै आदै आदै ओरै फैलाय एसेनो आं अबाव दङ
नोंहावनि न'आव दं नोङो नोंहावनि न'आव थाइस गैया बाइस गैया अ सरि आंहाथ' फिसाजो गैया थानायब्लाबो नुखायामोन आङो साइस गैया बाइस गैया रानथं थंनो माबायदि सेंग्रालै बेलाय थाम्फै हायावलाय मानो जिरायखो फै बेयाव जिरायफै बे अरै सालायाव केरासिन रुना होग्रा मानसिनो मा जिरायग्रा होनोब्रा जिरायबावनो मानसिया मन्दिरनि घन्टा बायदि दानजाखांबाय थाय बेयाव थाबाय थानांगौ माया बायबासो गोमागोनलै बेयाव नै बोराय मा खालामनो नोंलाय गथ'आ थांगा गारबायसो मा खालामनांगौ जाखो लांदां गारगारदों होननानै सोंफैनायखौ नुवाखै आरो मा खालामबावनांगौ फंसे होना हरबाय आं माथो लायनोसैलाय गरमफ्राव बे स्वादखौ दिनै गारनायाव गैयालै आंबा आयौ माथो थाम्फैसो स्वाद नोंखौ दिनै गारनायाव गैयालै मैया मन्दिरनि घन्टा बायदि दामजादों ना ओइ स्वाद र' आयु मा खारदोलै जों नङालै नै मैथा गोखै आंनो एसे फैसासो नांगौमोन बिउटि पार्लाराव हाबनो ओरैनोबा खामानि मावै मावै मोखांफ्रानो गाज्रि जाजोब्बाय अ माबा आं फैसानि बिफांखाय दानाय हमना जांख्रिबानो फैसा सिरिनायमोन आंखौ ए बे बिउटि पार्लारा सिख्लाना बुरै सिनायलायो आरो बबावबा लिरनाय दं हाबा जानायफोरा हाबनो मोनलायो होनना ए नोंनियालाय नंगौ होनबाबो नों बुरि मानसियानो बेयाव फैसा गारहैनोसै ओरैनोबाबो नों बिराद समायनाखा ए नों फैसा हरनो हायैखाय ओरैबा ओरै बाथ्रा फिदिंबाय थादों नै आमखिया थांसैसो ब्लदनो फैसा हरनो हायाबा थांमारसिनसै नामा जायो फाग्लियालाय दामिनाव बोरै हारसिं थागोनलै आंलाय हराव हारसिं थानो गियो ओरैनोबा जालाहाय बुरिजों माखौ एसे अजा बुरि बायदि फेक्का बफेटानो फोथानसै बेखौ बहानि बेगें जाखो एक्सन नायदो एक्सन बे नालाय खुनायावलाय नोंखौ सोर फैनो होनाय गोजानाव थाना नायबानो जायो एक्सन केमेरा साबान दिथा खर' खुरदो हाबलांदो आं अबाव दङ नोंहावनि न'आव दं नोङो नोंहावनि न'आव सरि आंहाथ' फिसाजो गैया आंहाथ' फिसाजान गैया थानायब्लाबो नुहुरखाया आङो रांख्रब ख्रब साइस गैया बाइस गैया माबायदि सेंग्रालै बेलाय हरखाथारामोन आंनो थानायब्लाबो काटौ को एक्सन बे उदै सालायालाय केरासिन रुना होग्रा मानसिनो मा जिरायनो होनोब्रा काटौ बेलेग एक्सन जिरायबावनो मानसिया मन्दिरनि घन्टा बायदि दामजाखांबाय है बेयाव थाबाय थानांगौबा दा मायाबा गोमागोनसैलै बेयो को एक्सन ओरैनोबा खामानि मावै मावै मोखांफोरानो गाज्रि जाजोब्बाय काटौ एक्सन ए नों फैसा हरनो हायैखाय ओरैबा बाथ्रा फिदिंबाय थादों नै आमखाया थांसैसो फैसा हरनो हायाबा एक्सन ए आमखाया फैसा हरनो हायैखाय ओरैबा थांनांलालै सुना बुरि हारसिं थानो गियो आखाइ दाखौदो काटौ एक्सन लासिखान एक्सन को एक्सन जुदो मोनादो इयो